खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आङो बरायग्रोबाय। बे समाव जोङो नोंथांमोनखौ बा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो माखासे खोथा फोरमायनो लादों। दा बेवहाय जोङो ज' जानो हादों। जोंनि नैबे टेन्डुवार ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसा आफाद जेरै आगसु बेवहाय बाहागो लानो हादों। आगसुनि जे बिटिआर रिजननि जोंहा सेक्रेटारि दङ जोंहा शर्मा सार, लोगोसे बेवहाय जिल्ला आगसुनिबो आफादगिरि जोंहा नारायण सार दङ आरो जोंहा सुंगाबा आनसलिकनि आफादगिरि बाहाय बाहागो लानो हादों बिथां चित्रमागर, आरो जोंहा एसुनिफ्राय प्रेसिडेन्ट जोंहा जिरिमिया बिथां बाहागो लानो हादों, आरो जोंहा बाथौ गौथुमनि रुनिकाटा बाथौ गौथुमनि आफादगिरि सार रनजित बसुमतारी बेवहाय बाहागो लानो हादों। लोगोसे बेयाव जोंनि ओनसोलाव थानाय फरायसा आफादफोरनि गासै सोद्रोमाफोर बाहागो लानो हादों। गिबि गिबियाव आङो रायजो राजानिसिम नैबे फुजा बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। दा जोंनि बुंनांगौ बाथ्राया बेसो जे जोङो गोबां समाव जोङो माने फुजा फालिबोनाय, फुजाजों लोगोसे जोंहा मेला फाथिबोनाय बेखौ जोङो लोगो मोनबोदों आरो नुबोदों। दा फुजाखौ जोंहा जेबो बुंनांगौ गैया, जोङो बयबो फुजा फालियो आरो फुजाखौ जोङो बयबो मोजां मोनो आरो मानसि हिसाबैनो जोंहा इसोरखौ सिबिनाय बियो थाखानांगौ। बे जोंनि मोनसे आदर्श बा जोंनि मोनसे गोनांथार मोनसे आखु बियो थानांगौ। दा बेजों लोगोसे जिखिनि जोंनि फुजा, जाय फुजायानोखि जोंनि मानसि माहारिखौ मोजां मोनसे लामायाव दैदेनलाङो, बे मोजां दैदेनलांनाय हाबाफारिजों लोगोसेनो मेला खुंफायोबा बेवहाय गाज्रि मोनसे हाबाफारिखौ जों लोगो मोनबोबाय थादों आरो नुबोबाय थादों मेगनजों। मानोना जों नुबाय मेलायाव जागायजेननायनिफ्रायनो माने जौ फाननायखौ जों नुबोदों। दिनैहाय सोरबाया जुवा होनाय आरो माने मोनानि समावबो सिमा गैयै अखा थंब्लेद बेबायदि जानायखौ जोङो नुदों। ओंखायनो बेफोरनि गेजेरजों समाजाव जोबोद जोंहा खहा जानायखौबो जों नुबाय। जा चिरां जिल्ला हिसाबै देग्लाय जोंहा मेट्रिक आनजादाव बा मेट्रिक रिजाल्ट बा मेट्रिकनि फिथाइ फोसावनायाव जों बयबो मिथिबाय जे जोंनो माने लास्ट नाम्बाराव चिरां जिल्लाया दङ। आरो दाख्लै बावैसो जि माने कम्पार्टमेन्टेलनि रिजाल्ट फोसावबावबाय, बेयावबो लास्टआव थाबावबाय। दा बेबायदिनो दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय बेबो माने खम नङा जोंनि चिरां जिल्ला बा जोंनि नैबे टेन्डुवार ओनसोलाव, टेन्डुवार हालामाव। आरो बेबायदिनो गोबां माने इनसिडेन्ट जानाय, दिनै माने हाबा जाखानाय मानसिफ्रा खारफालांनाय, दिनै माने ड्राग्स बाहायनाय, दिनै माने बाइक एक्सिडेन्ट जानाय, बायदि बायदि इनसिडेन्ट बायदि जाथाया दिनै जोंनि ओनसोलाव माने बांनायनिफ्राय बांदों बा जानाया जोबाखै। दा बेफोरनि खार'ना जों बुजिनो गोरों, साननो गोरों मानसिफ्राबो माखासे जोङो प्लेटफर्म होनाय जादों। बै मानसिफोरनो जों माखासे प्लेटफर्म होनाय जादों। जेरै जोङो मेला खुङोबा निस्सय बैबायदि मानसिफ्रा बाहागो लाखायो आरो बिनि गेजेरजोंनो बायदि बायदि जाथायफ्रा जानो खाबु मोनो। ओंखायनो जोङो खावलायदों जाय माने फुजा कमिटिफ्रा फुजा खालामगोन, जाहाथे जिहेथु फुजाया मानसिखौ मोजां आखु दानायनि, मानसिखौ मोजां लामाजों दैदेननायनि थाखाय जोङो होयो। दा बेजों गाज्रि लामाजों दैथिंफाग्रा बे मेला जिनिसखौ जाहाथे होफाया, जोङो बेखौ खावलायदों। आरो जुदिअ फुजाखौ खुङोबाबो आननेसेसारि जाहाथे माने गोलाव सम बेबायदि माने मेला फाथिलाबाया, बेखौ जोङो खावलायदों। आरो बिनि थाखाय जों माखासे सावरायनायनि गेजेरजों जोङो हाबाफारि मावनो लादों। जोङो असि सारनाव मेम'रेन्डाम होगोन, बेजों लोगोसे आइसि साफ्रोमबो जोंनि ओनसोलाव गोग्लैनाय आइसि सारमोननोबो जोङो बिनि कपिखौ हरगोन। लोगोसे जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौबो फोरमायनो लुगैदों, जों फुजा कमिटिनिबो गांफा लाइजाम जोङो हरगोन बे जों गौथुम सावरायनायनि गेजेरजोंनो। लोगोसे जोङो बै बिथांमोनखौबो लोगो हमनानै रायलायगोन जायफ्रा फुजा फाथियो। मानोना जोंनि नैबे ओनसोलाव
जे थासारि जाबाय थादों बियो जों जुदि बेखौ बयबो साननो हनो गोरोङा सिन्था खालामनानै जुदि बिनि फारसे खामानि मावलायाबा जोंनि नैबे चिरां जिल्लानि सिङावबो जोंनि नैबे ओनसोला टेन्डुवार ओनसोला माने बयनिख्रुइबो गोग्लैसोनाय होनजायो मोनफ्रोमबो बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव जा रांखान्थि बिथिङाव जा समाजखान्थि बिथिङाव जा माने जौगालु बिथिङाव जा गासिबो बिथिङाव जोङो माने गोग्लैसोसिननाय ओंखायनो जोंहा बेनि सायाव बयहाबो सिन्था खालामनांगौनि बिबान दं आङो बयखौबो खावलायहरबाय रायजो राजायाबो जाहाथे मेलानि फारसे मदद खालामा बयबो हेंथा खालामो बा बयबो बिनि सायाव सांग्रां जायो बेखिनिखौनो आङो टेन्डुवार आन्चलिक एबसुनि जानानै आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय आरो मिथिहरबाय गोजोन्थों। পোনপ্ৰথমতে আমাৰ আগন্তুক আজি আমাৰ মহালয়া শাৰদীয় দুৰ্গা পূজা আৰু বিভিন্ন আমাৰ যিটো চাৰ পৰ্ব উৎসৱ আমি পালন কৰিবলৈ গৈ আছোঁ সকলোকে তাৰ কাৰণে অভিবাদন তথা অভিনন্দন জনাব বিচাৰিছোঁ যাতে সকলোৱে ভালকৈ উদযাপন কৰে সকলোৱে ভালকৈ পূজা অৰ্চনা কৰে তো আজি বিশেষকৈ এটা ভাল দিন বুলি ক'ব লাগিব বিশেষকৈ সমাজৰ উন্নতিৰ ক্ষেত্ৰত প্ৰগতিৰ ক্ষেত্ৰত কিয়নো টেন্ডুৱাৰ যিটো আঞ্চলিক আমাৰ এপছু সৌজন্যত ইয়াত থকা বিভিন্ন জাতীয় যিটো সংগঠন আছে যেনেকৈ আকছু এছু আৰু বিভিন্ন দল সংগঠনৰ লগত লৈ এই আঞ্চলিক যিটো সমিতি যি ধৰণৰ কাৰ্যকলাপ আৰম্ভ কৰিবলৈ গৈছে আমি নথৈ আনন্দিত কাৰণ আমাৰ যিটো পূজা অৰ্চনাৰ ক্ষেত্ৰত তাৰ সংগতি ৰাখি বিভিন্ন ক্ষেত্ৰত আমি দেখিবলৈ পাওঁ যে বিভিন্ন ধৰণৰ অসামাজিক কাৰ্যকলাপ আমি দেখিবলৈ পাই আছোঁ আৰু এইটো প্ৰত্যেক বছৰে আমি দেখিবলৈ পাওঁ আৰু এপছুৰ লগতে আকছু এছু আছা আমি যিমান দল সংগঠন আছে চিৰাং জিলা তথা বিটিআৰ অন্তৰ্গত আমি যিকেইখন এতিয়া 5খন জিলা হ'ল সকলো ক্ষেত্ৰতে প্ৰত্যেকবাৰে আমি আমাৰ অসামাজিক কাৰ্যকলাপৰ পৰা যাতে বিৰত থাকিব পাৰোঁ যাতে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে যাতে তেনেধৰণৰ বেয়া কাৰ্যৰ পৰা বিৰত থাকিব পাৰে তাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বিশেষকৈ এপছু আকছু এছু বা বিভিন্ন দল সংগঠনে কাৰ্যবিলাক হাতত লৈ আহিছে আৰু এই ক্ষেত্ৰতো এই বেলিতো আমি আজি এই এপছু অফিচত আমি সকলোৱে যৌথ হিচাপে ইয়াত আগভাগ লৈছোঁ আগন্তুক দিনত যিটো আমাৰ মহালয়া কাইলৈৰ পৰা যিটো আৰম্ভ হ'বলৈ গৈ আছে মহালয়া শাৰদীয় দুৰ্গা পূজা লক্ষী পূজা কালী পূজাত কোনো ধৰণৰ যাতে অসামাজিক কাৰ্যকলাপ নহয় কোনো গেমলিঙৰ ব্যৱস্থা নহয় কোনো ধৰণৰ তেনেকৈ জুৱাৰ আড্ডা নহয় তাৰ কাৰণে বিশেষ আমাৰ ইয়াত আজি ব্যৱস্থা কৰা হ'ল এতিয়া আমি গৈ আমাৰ এই আঞ্চলিকৰ অন্তৰ্গত আমাৰ অচি ডাঙৰীয়াক আমি লগ ধৰিম তথা চিৰাং জিলাত তথা বিভিন্ন জিলাই আমাৰ যিটো সংগঠনবোৰে নিজৰ নিজৰ হিচাপে কাম কৰি আছে কিয়নো আমি এইবাৰ বিশেষকৈ ক'ব বিচাৰিছোঁ যে দল সংগঠনে কোনো ধৰণৰ অসামাজিক কামবিলাকত আমি আশ্ৰয় নিদিওঁ আৰু যদি কোনোবাই এই ধৰণৰ কামত লিপ্ত হয় তেতিয়াহ'লে আমি বিশেষ এটা ব্যৱস্থা লোৱাৰ আমি হাতত লৈছোঁ আৰু ইয়াৰ ক্ষেত্ৰত আমি যিমান দল সংগঠন আছে সকলোকে আগভাগ লৈ এই ক্ষেত্ৰত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী তথা আমাৰ সমাজখন যাতে সুদৃঢ় কৰিব পাৰোঁ আমাৰ সমাজখন যাতে ভাল কৰিব পাৰোঁ আৰু আমাৰ সমাজখন এটা প্ৰগতিশীল সমাজ গঢ়ি তুলিব পাৰোঁ ইয়াৰে আশাৰে আমি বিশেষকৈ আমাৰ এই আঞ্চলিকো ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ এপছু আকছু এছু সকলো দল ধন্যবাদ ᱛᱮᱦᱮᱧ ᱱᱚᱰᱮ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱯᱨᱮᱥ ᱢᱤᱴ ᱞᱮ ᱮᱢᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱤᱥᱮᱥ ᱡᱟᱹᱨᱩᱲ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱ ᱜᱟᱯᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱚᱠᱟᱴᱟᱜ ᱫᱚ ᱦᱤᱢᱟᱞᱚᱭᱟ ᱠᱷᱚᱱ ᱮᱦᱚᱵ ᱠᱟᱛᱮ ᱫᱩᱨᱜᱟ ᱯᱩᱡᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱚᱠᱟᱴᱟᱜ ᱫᱚ ᱟᱨᱦᱚᱸ ᱞᱚᱠᱠᱷᱤ ᱯᱩᱡᱟᱹ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱠᱟᱹᱞᱤ ᱯᱩᱡᱟᱹ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱹᱞᱤ ᱯᱩᱡᱟᱹ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱯᱩᱡᱟᱹ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱯᱩᱡᱟᱹ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱯᱩᱡᱟᱹ ᱫᱚ ᱡᱟᱹᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱢᱟᱨᱟᱝ ᱩᱛᱟᱹᱨ ᱯᱚᱨᱚᱵᱽ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱟᱯᱟᱱ ᱟᱹᱯᱤᱱ ᱡᱟᱹᱛ ᱠᱚᱫᱚ ᱟᱯᱟᱱ ᱟᱹᱯᱤᱱ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱮᱫᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱨᱮ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱟᱯᱟᱱ ᱟᱹᱯᱤᱱᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱟᱯᱟᱱ ᱟᱹᱯᱤᱱ ᱨᱮᱱ ᱥᱮᱥᱮ ᱡᱟᱹᱣᱤᱡ ᱟᱯᱟᱱ ᱟᱹᱯᱤᱱ ᱨᱮᱱ ᱵᱷᱚᱜᱚᱵᱟᱱ ᱥᱮ ᱤᱥᱥᱚᱨ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱚᱯᱥᱚᱨ ᱵᱚᱱ ᱧᱟᱢ ᱠᱟᱜᱼᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱫᱩᱨᱜᱟᱹ ᱯᱩᱡᱟᱹ ᱨᱮᱜᱮ ᱱᱤᱭᱟᱹ ᱫᱚᱢ ᱦᱤᱱᱫᱩ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱠᱚ ᱫᱚ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱮ ᱫᱟᱸᱥᱟᱭ ᱯᱚᱨᱚᱵᱽ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮ ᱡᱚᱦᱟᱨ ᱞᱮ ᱮᱢᱟ ᱯᱮ ᱠᱟᱱᱟ ᱟᱫᱚ ᱫᱚᱥᱟᱨ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱯᱚᱨᱚᱵᱽ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱ ᱜᱮᱭᱟ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ
दुर्गा पूजा रे से काली पूजा रे से हिमालय रे से नवा लक्ष्मी पूजा मेला करे जेमन हांडी न्यू से हांडी दुकान पारुआ दुकान साउते नोडे जुआ खेला को तहेना और नवा खेला को दो जेमन चालान बचर दो हुई पारम लेन रहो मेनखान ये बचर खन दो जेमन नवा मेला रे जेमन बंदो लगे आले हुदिस केदा नोडे को मेना को आपसु मेना को आक्सुरेन मेना को आले एसुरेन मेना लेया आले तिहिया नवा गपाल मराव ले निगले हताव केदाले जेमन निया दुमा मेला रे दो एकेन दिन बो मेला आ जतो हरगी अपन पिन डबो झार बाबान चाबी सिसे जे बन समांगाया और निंद रिया मेला को दो निया दम दो बांग हुया मेन कते तिहिया गालमराव रे ले गोटा कटी केदा दोसर कथा तो नवा गे निया दमा तिहिया ओकाटा गपाल मराव रे जोसा मतलब नवा कथा को दोहो कते गे रानी कथा थाना रेन ओसी नुई हो मिटेन ओला कागज ले समांगाया जेमन निया दमा मेला दो थोड़ा गान कोटकुटिया ᱧᱚᱜ हुया लगित आले तिहिया नवा गपाल मराव ले गोटा कटी केदा निया रोड कते गिन मुचाद केदा।